हेलौ लोगोफोर जोंहा दिनै खोथिया फुजेनगोन बे खोथिया फुनायजों लोगोसे नोंसोरनो मा मा देखायलांनो हायो दिनैनि दिनाव नोंसोरबो आंजों थफादोलाय। हेलौ ट्रिसा मा खालामदों नों मामि मा खालामदों रायलायदोहाय मबाइल लायदो फैदो सिखारनोसै फैदो नै जोंना ट्रिसाया दाबो सिखारा फैदो फैदो मामिया फैदो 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 थांसै मा फैदो फैदो थोदो जि सुनोसै खोथिया फुहैनोसै मामिया दा दुब्लियाव लांनायनि साहा फुदुंदोलाय ना थोदो ओरैनायलाय थिसा एसेनो ओरैनायलाय ओरैनायहै जेबो मोनजायाखै मामि दिनै मोनजायाखै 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 नामाहाय थोद जि सुनायबाय नै दामा गाजा माला जि सुखांनांगौ माला खोथिया फुनांगौ आंहालाय खामानियानो जोबा गथायनि आंनि दख'ना सिलाय खानानै दोनखानायसै आङो बेखौ कम्फर्ट होनानै बोखांबाय कम्फर्ट होनानै लामहैसै सान्दुङाबो गैया दिनै सान्दुङाबो बिराद खम दिनै मानोबा सान्दुङाहाय खमथार दिनै बैहाय मैला जाजोब्बाय ना कल्पना मैला जायाखै बैनिया दान्दाया आं बाहायनो लामना होनोसैहाय साफा साफा उन्दैफोरनिखौ दा नों अखा हाबा दैखांना होबानो जाबाय औ हाजिराफ्राबा फैदोंना फैयाखैथाय दुब्लि बाराव खयजन फैखो खयजन माखो जानो जियानो नै जि बुरजा दं अखा फैनोसै आयु मामि अखा फैनोसैनो औ उन्दैफोरनिखौ लामखांजोब्बाय आंनिखौ बेहाय जोंनिखौ सिलायाव लामा जोङो बायह्रायावसो लामफैयो लानानै थांनोसै उन्दैफोरनिखौल' सिलायाव लामो गिदिरफोरनिखौ जोङो बायह्रायावसो लामफैयो ओइ ग्रिसिया फै आइहायाव दान्दाफ्राबो अखा हाजोबनानै मैला जाजोबखो ना माखोथाय बेबा मैला जाखो बेखौ हुगारखादोंना मैया बिसोरो औ लामसै खोथिया फुनो थांग्राया आरो आन्दायलायबायसो आङो फै ग्रिसिया मा जाखो ग्रिसिया ओरै फै आइदै गांनैल' सुबाय आङो सान्दुङाबा दुंगोना दुङाथाय माबाबानो नों माबाबानो जाबाय औ जि सुनायनि बारिया जोबथ'लायबाय सुजोबला आङो दिनै नोंबो बारा सुलाबायनो नांला उन्दैनिखौ रानोना राना मा लोंदों नोंसोरो हरलिक्स ट्रिसा मा लोंदों ट्रिसा ए आं दुब्लि बारियाव थांसै दे ओइ कल्पना आं थांसै थांनो ओंखारबाय आङो दुब्लि बारियाव थांसै दुनजितफा थाङा नोङो हा माइ गायदों नोंस्रा माइ गायबाय ए माला फैगाया दिनैसो गाबोनसो गायगोन फैद' बाजै नोंहालाय
दुब्लि नायनोसै ए फै फैदो आंहाबो नै दासो माबानानै खामानि जोबस्रांनानै फुनो थांसै हाजिरायानो दंना गैयाथाय आं दाबो दुब्लियावनो थांनो मोनाखै दुब्लियाव थांबासो सासे गुवाहाटियाव थांदों नालाय फिसालानि देहा औ सोर गिदिरा ए माबाया गोखैबो थांदों मा नामलाय थुरुन माबे बल गेलेनो थांदों मास्टारखौ लांदों स्कुलनिफ्राय ओंखारबोगौ मानि सानजौलायोसो नायनायाव गाइखेर लांफैदोंमोन गाबोन नोंस्रा जामारगोन ना मागोन जागोननो माथो जागोन होनदों माबानानै माबानोसै थाब थाब माबा 12थासिमनिफ्रायनो गायनानै गय फुलिल' गायगोनखौलाय बेलासियाव बयहा माइ औ गय फुलिखौ गायबाय फैबाय माइ गायनो बोथोरावलाय आरो गायाबाबो जायाना सेमोन गायनायफ्रा आराम खिलिजोब्बाय फांसे फांसे बयबो औ गायाबाबो जाया जावैदों ओमफ्राय मादों जावैदों मानि बेखौ माबा गायनो नागिरदों गायबोनो औ औ दाउदैखौ होनदोंमोन फैखोना फैदा फाग्लिया नै दासो खोथिया फुनाय थिलियाव मोनफैबाय आङो माथो गैयाहाय रावबो दाउदै नों हारसिंल' हो नै जोंना खोथिया थिलिया आलि खादों राजा ए गायनोसै नोंसाबो गायथ'वा आलि दानग्रोदों मालानिफ्राय गायगोन 25-26 माबानि ए औ दाखालि खासिया गायनो फुदोंमोन नालाय बिनि आद्रा थानाय खासिया दब्लायथाम गायखांबाय दा बेखौ आरो गाबोन गाय गुबै गायजेननोसै गाबोन ओरै नाहरबाल दाउदै एसे मा नाहरथारा होमबा हारसिङै फैनांनायनि दुखुसो मोनबाय नांबाल नै हाजिरायानो गाबोननिफ्रायसो मोनगोन बैथ' आंनि बिजावजालिखासो नैबे सासेल' ओमफ्राय नै आं दा फुदेरनो फैनोसै आंबा बेसेबां फुनो हागोनथाय नायलांबाय थादो ओइ मादै मा मिनिबाय थाखो खोथिया फुनो मोजां जाबायहाय ना औ खोथिया फुनो मोजां जाबाय लायलांजोबदो नै टाउन खाथि जोंना नै नुहुरजोब्बाय फ्लाइअभार माबा अभार नायलांजोबदो ओइ त्रिसा साहा लाबोबाय मामि मा लाबोखो ओमफ्राय साजों जेबो जाग्रा लाबोआसै जोङो ए हरदो मामि होननाय मा लाबोदो आं नायनो हरलाय सना खि आंनि दाउ मैना खख्लिं मैना हाब्रु गैयाहाय मा हाब्रुखौ मुगैयो नोङो हाब्रुखौ मुगैयो मा हरदो मा फैदो ओरै फैदो हरदो बिस्कुरा हरदो सना हरदो नै जोंना त्रिसाया दुब्लियाव साहा लाबोलायनो रोंबाय नै बिस्कुटजों ए हाब्रुखौ गोबानो ओंखारलायबावो नोङो हाब्रुखौ गोबानो ओंखारलायबावो आयै फा थांनो नोंस्रालाय बिबै फिसौ ए हा ए माबाबाय एडमिसन होबाय ना औ दोनलांदो उन्दैनिफ्राय दोनलांदावनांगौ होनबासो त्रिसा माइ गायनोसै फैदो माइ फुनोसै फैदो मानो हाब्रुखौ मुगैयो हा मानो हाब्रुखौ मानो मुगैयो बाल मुगैनाङाहाय थांदों नामा खेबैनाया तिसा साहा लोंबाय तिसा
티샤니 차대 앞길 가봐이. 티샤. 티샤. 티샤, 능 차 릉득 나 릉아카이. 차야 끝으로 자타등 나마. Đây đây má mẹ. ơi nâng sát đàn nó phui bảy bự không bảy chứ ngầu bút phlang từ bà lý xe hà bảy ba sai đúng là kỳ làm mình thấy ơi sai đúng là kỳ làm mình đúng à bonita bonita sai đúng là kỳ làm 사하는 내 말이 사하야 이러면 lög어나 사릉나이 마니 능신호 그치야 팔랑 낭나이 있어봐이나 गोथाव जादों नामा जोंनि साया रायजोफोर जोंनि साया गोथाव जादों नामा नोंसोरो गिदोंमोन सा लोंबा जोंनाव फुनांगोन होननानै लेथा नांग्रा खान्थाल आथा नांजानो गिदोंमोन मागोना सा होदों नोंसोरनो फुवाबा जोंनाव मिटिंखौ लेंमारबाय जिरि साराय 11:30 माने गायगोन फुगोन माबा नालाय बेलासि जाहैखागोन 12:00 नै दाखालि जोंनि महिला समिति नोंथांमोन हाग्रा एवनाय नायदोंमोन ना बाहाय बडि चेन्ज जादोंमोन गाबोन आरो गय गायगोन महिला समितिया नोंथांमोनबो आङो ब्लकखौ लाबोगोनलाय नैबे जोंनि हालमाजि गोदान नै बे नङा नैबे जारौआसो हालमाजि गोदाना महिला समितिनि दे माबार फुदआव टाइम जाबाय नै जोंहा आब'आ इउटुबारा जा फुनो हाखायो गोजौ गिदिरखायनो नै ब्लां ब्लां एरजासो गारथारो आगैमोन दा आंहा टाइमबो गैला नालाय बेस्थ'जोंनो गैला टाइम मोनबा बिदिनो गायो फुयो आङो हानो हाया नायनानै थाखाया दे गावदै फुनो मोजां जादोंना खोथिया खोथियाबो मोजांमोन नै मा खालामबावनांगौथाय दा बेलासियाव बारायना बाराया मानसिफ्रा बेलासियाव बारायथोंसै बारायबाथ' मोजाङानो बारायबा जा हायो फुनसै गाबोन एसे बसा होनानै खाथियाव खेबनोसै आं आब'खौ बयबो सिनायनायनि ना जमा खालामजोब्बाय थांसै ना ओमफ्राय खय दांग्रि जाखो गासै 8 दांग्रि दे दा बेलासियाव हाबावगोन बे गाबोन बै होनो आन्था मोनबानो जाबाय मेरला एरगोन माबाया आखाया गिदिर जाथारबाय माबानानै एसे माबाबाय ना राबाय सब गोनां जाबाय थांसै फैदा ना गायखाजोबखानोसै फैदो खांबाय न'आव थांसै बेलासिनि टाइम जाबाय
नै दहाय सुलांनाय जियाबो मोनसेबो रानासै अखा हानानै बिमा दैया थिखांलाय दोनलायसो जाबायदां नै जोदोब जोदोबसो जाजोब्बाय रानासैनो